गुस्थियानो जा माबाजोबखाबाय नै हाराया मोनब्रै गैया होनखाबायबा गथ' हाथाय थाइब्रै गालायनाय बुनो हाखो नोङो हिनजावखौ खुगानो गाल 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 रायलायबाय थायोबा खुगा गाल गाल होनबाय खनसेल' बुआखैथ' नोङो बार बुबाय खेबसे होबाय आङो मानो खेबसे बिदि होनांगौ आं बिदिखौ सुखुवा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ सासे हौवाया गावनि हिन्जावखौ सानफ्रोमबो जौ लोंनानै बुबाय थायोमोन थ' बेनि बेबायदि अत्याचार खालामबाय थानायखौ लानानै कुसुगाव ब्लकनि आन्डाराव थानाय निउ हप मडेल CLF अफिसनि नारी सुरक्षा क'क्राझारनि आइजोफोरा मोनसे सावरायमेल लायो आरोना बे सावरायमेल लानायनि गेजेरजों बिथांखौ जोबोद मोजां बुजायो आरो बुजायनायनि गेजेरजों थ' बिथांमोना जोबोद नाजानाय आरो बुजायनायनि गेजेरजों दायो माने बै जौ लोंनानै बुबाय थानायखौ माने सोलायनो हाबाय होननानै बुंदों लोगोसे नारी सुरक्षा क'क्राझार आइजो बिथांमोननिसिम आंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बिथांमोना बेबायदि मोजां खामानि मावलांनायनि थाखाय थ' बिथांमोना मा बुंदोंमोन माबायदि बुजायदोंमोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो मारैहाय बिदि बुखो नोङो जेनेबा दाख्लैबो बुनानै सोमब्रोमजोबखानायमोन ओमफ्राय बिदि बुजाबाय थायो आरो मालाबा खेबसेनो दो थानाय बुसिगोन नोङो थाल मोनना मोना नोंलाय गावखौनो थाल मोनना मोना बेबायदि बुयो नामा बोरो गुस्थियानो जा माबाजोबखाबाय नै हाराया मोनब्रै गैया होनखाबायबा गथ' हाथाय थाइब्रै गालायनाय बुनो हाखो नोङो हिनजावखौ खुगानो गाल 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 रायलायबाय थायोबा खुगा गाल गाल होनबाय खनसेल' बुआखैथ' नोङो बार बुबाय खेबसे होबाय आङो मानो खेबसे बिदि होनांगौ आं बिदिखौ सुखुवा सिरि थाबानो जाया माजों जानो हानांगौ बे ओंखामा खुगाया ओंखाम जाया बियो आं दा गाइखेर होफैगोन गाइखेर होफैगोन गाइखेर थानो हायो नामा गाइखेर होफैगोन आं गामलायानो थैजोबसै हनै गामलाया थै बिसिना नाय मानो बिदि नोंलाय एसेबो माबानानै लोंनानै थाल गैयै थाल मोनबा बिदि बुवाथ' बियो दाख्लैबो सोंबाय आङो दाख्लैबो ओरै बुफबजोबनाय आंसो मुलि फुनना हरदों थांबाय मोखां सोमथाबलायनाय ओमफ्राय होनबाय आं मा जाखो मा जाबावनो बिदिनो जादों नै ओरै बुजोबबाय होनना बुंनाय एसे मोजां मलम फुनना हरबाय आङो खामानि गैया मलम फुननानैहाय दसेनो सेमलायलायबाय ओमफ्राय आरो मानो बिदि बुफिनबावनांगौ जेनेबा खेबसेल' नंला नोंहा माबायदि बुबाय नै जों लागौ हिनजावखौ मोनायावहाय ओरैबायदि बुनानै थाबाय बेसारा नै ओरैबायदि माबा जाजोब्बाय आरो आगार जाजोब्बाय नै मा होनना मा मोनबावनो मोनायावहाय बिदि बुखुमानानै थाबाय आरो नै ओमफ्राय हस्पिटालावहाय थांदो होननानै हस्पिटालाव थांनो थिनबाय आं नै हानलाय खुया ओरैबायदि बिदि नै मा होनना मा मोननांगौ दे बेबायदि बुनानै फिसा सानै दं आरो ओरैबायदि जारला खनसेल' नंला बार बार बुबाय थाबाय आरो बिदि हाजार बार बुबाय बिदि बुजोबलायबाय नै मा होननानै मा मोनबावनो दे आजां गाजां हाजार बार बुजायबाबो लाया आरो बिदिनो बुखुमाबाय थायो बुरजाथार मानसिफ्रा फिसा खांगौब्लाबो मोनाखै खोनासं इसोरा भगबाना नोंसोरखौ अननायखाय नोंसोर सानै फिसाखौ होबाय दा बे फिसाखौ लानानै नोंसोरो बिसि फिसाय मिलायनानै न'खौ थांनांगौ जौआ दिनै नोंखौ बबेबा थाखा फैसा बायनो होफैया नों मावाबाथ' मोना होनोसै जौआ होफैयोसै होफैया नों मावब्लासो थाखाया नोंनाव फैगोन जौ लोंनानैथ' नों उन्नति जाया जौ लोंब्ला जेब्ला नों जौ लोङो नोङो गावखौनो हमथानो हाया नोंनि हिनजावखौनो बरहायनो सिनाया खोमा सिनायो नों जौ लोंनानै बे मोदायखौ होखारनो हायो होनदों नों होखाराखै नोंनाव बै जौखौ नों लोङाबा बे मोदायखौ फाग्लाया हाबनो हाखाया बेखौनो बुंदों मन्दिरावबो नायब्ला नों जौखौ गारदो नों माब्लाबाबो जौखौ दा लोंसैबाबो जों बेखौ खावलायनो फैदों दा र' खोनासं नों दा बुंखौ मिथिबाय दे बुंगासिनो नै सा हिसाबैसो आं बुंदों नों दा नोंनि हिनजावखौ बिदि बुबाय बिनि थाखानि ट्रिटमेन्टखौ सोर होगोन नोंनि थाखाखौ नोंनि फिसाखौ जथेस्थ' गिदिर लेखा फोरोंनो हायोमोन बे थाखाखौ नों बुनानै जखम खालामनायाव नों गारनांलायबाय आरो बे मानो जौखौ लोंग्रोनांगौ
बेबो दालों बेनिखौ दोनथ' बेखौथ' जों सासेया गाज्रि जायोबा सासेया बानजाया थानांगौ मिथिबाय दाना नोंसोर सानैबो समान लोंसै सानैबो गोजौ बेयावसो नोंसोर बुलायदों दिनै नोंसोर बुलायलायबाय नोंसिनि फिसानि बिखायाव बिसिबां फेनाय नुग्रोफैनांगौ बेयावसो आंबो गरम जानानै बाहेरायाव थांनानै लोंफैयोब्ला होमबा बावसो होलायनोसै दा बे लोंनो नाङा ओंखायनो बुंदां नोंनि हिनजावखौ दालों होनोब्ला नों गावबो लोङालासे थानो नांगौ नों लोङालासे आंनाय लोङाबानो माबा मोना मा होनो कास्टमार मोना नंखाय जौ लोंनानै कास्टमार मोनो आं बेखौ माब्लाबाबो सापर्ट मानिनो हाया बिराद मानसिफ्रा मानसि मोनो जौ लोङाबा जेब्ला नों लोङालासे थागोन बिमा आंनो जौखौ गारबाय नोंबो गारनांगौ नों होननो हागोन नोंनो लोङोबालाय नों सासे गियानि हिनजाव जानानै फिसाया लोंनानै फैयोब्लाबो नों लोङालासे बे फिसाया बुंगोननि थाखाय नों गावनिफ्राय नोङो लानानै अनेक थिखानि मा बियो दिनै नोङो न'नि आयना नोङो हिनजावफ्रा न'खरनि आयना जोङो आयनायाव नायोब्ला गावनि महर मोखांखौ जोङो नुयो नोङो संसारनि मानसिया नुयो ना नोङो सानै गथ'नि बिमा बे न'खरनि आयनाया नोंसो बे न'खरनि गारजेना नोंसो बे हौवाया हाग्रानि मैसो बे मा बुथुमनानै लाबोयो बेखौ नोङो संनांगौ जाहोनांगौ फिसाफोरजों मिलि जुलि जानांगौ गोजोननाय न'खर नोङो दालांनांगौ एसे मोजां मोजां नोंहा अन्थाव अन्थाव फिसाफोर दङ एसे मोजां बे अन्थाव अन्थाव फिसाफोरखौ नोंसोर मा खालामनानै सानदों दिनैबो जौ लोंनानै सानैजों बुलायनाय गाबोनबो जौ लोंनानै सानैजों बुलायनाय मा नोंसोरखौ मानसिफ्रा मिनिगासिनो दङ ना नोंसोरखौ मिनिगासिनो दङ हनै उमुखनि संसारा बिदि बिदि रायलायगासिनो दं नोंसोरखौ रायखोमागासिनो दङ ओंखायनो साबधान जा मोजां जा हिनजावफ्रा मोजां जानांगौ नोङो गोसोआव सानना ला गावखौ सोंगोन साबसिनसो सानना लानांगौ एबार लोंनानै सोरबा नोंनि हिनजावा औ दे आं थांबाय जेलाव थांखागोन लिरनांगौ न'मनि बिनानावब्लाबो जेबो सोमोन्दो नङा आनैसो हाया नालाय बिहामजो जाबाय आंनि फिसा जाबाय हिसाबै फिसा महराव आङो नोंखौ बुंदों जों हिनजावफ्रा न'खरखौ लुखांनो हायो फोजोबस्रांनोबो हायो नों दिनै न'खरनि गागि आइजो जानानै बे सानै फिसाफोरखौ गियान होलांनांगौ आं नोंनि दायित्व दिनै नों लोङाब्ला नों गावखौ साबधान खालामनो हागोन नोंनि फिसाया लोंनानै फिसाखौ फोजोबनो हायो नोंनि फिसाया जुदि लोंनानै फैदों नों होनब्ला साबधानै थानो हायो बे जौ लोंनानै फैबाय बे राग जोंसुला आं एसे एरायनानै थानि माब्लाबाबो जौ लोंफुनायाव बाथ्रा दा बुं रागा खरा मानसि साबधान जानांगौ नों गावनो लोङालासे मोजाङै थानानै नै फिसा नोंथांनिफ्राय साबधान जा नै फिसा आंबो साबधान जेब्ला जौ लोंखांबाय अब्लासो नोंनि फिसायखौ बुंनो हायो बेनिखायनो हिनजाव माहारिफोरखौ जौ लोंनानै फेग्लुंनानै बहाबा गोग्लैनाय सोरजोंबा नांज्लायनाय गावनि गाननाय ड्रेसनि दृश्य गैयै जानायखौ नायनो सुखुवा मानोना हिनजाव माहारिफ्रा मोनसे सिमा दं हौवानि न'खराव फैबाय हिसाबै हौवानि खर'नि सिङाव थानांगौ बिफा बिहाव बिखुनजोनि खर'नि सिङाव थानानै माखासे न'खरखौ खांनांगौ ओंखायनो नोंनि बे सानै फिसाफोरखौ गियान होलांनांगौआ बांसिनै नों बिमानि दायित्व नों बिमायानो फुङाव खापसे 12थायाव खापसे मोनायाव खापसे लोंग्रा जानानै बै फिसाफोरखौ जौ दालाङाय जौ दालों आफा जौ फेब्ला बुलाय सोलाय जायोना नों माबोरै फोरोंखो दिनै नोंसोर सानैजोंनो बुलायनाय खुन्था खुन्थि नायबाय बे फिसाया बे आखलखौ सोलोंना सोरनिबा न'खराव हाबा जायोब्ला बेबो बे आखलनि जाहैगोन सोरनि मान सनमान फैगोन उमुकनि फिसा जोंनाव हाबा जाहैदोंमोन गावसोरनो बुलायना थैनायनि खाय नालाय नै फिसायाबो बिदि नोंसोरखौ रायखांगोन ना रायखाङा रायखांगोन ना रायखाङा दोन अब्ला नोंनि फिसानिफ्राय नोंबो उनाय जागोन बेनिखायनो नोङो दिनै बिमा जाना सानै बिमा गथ'नि बिमा जानानै गावखौ लोंनायनिफ्राय हमथा नोङो दिनै गुस्थिल' गुब्रुनानै थानायखायसो सोमब्रोमनानै थानायखायसो नोंनि सिनस्रिफोर थ्र' बुस'नानै थायोब्ला थैयाबो थाङाबो सारा बोसोर बिसिनायाव जुदि नों खेंखायनानै थानाङोबा नोंनि खि हासुदै सोर सुगोन नोंखौ सोर जथ्न' खालामगोन नोंनि जाखांनायनि उननि मेगन मोदै बोहैनाया लाब गैया ओंखायनो जागोननि सिगां गावखौ साननांगौ जों हिनजावफ्रा जोंहाबो हौवाफोर दं जों मिथिगौ जोंनि हौवाफोरनि सिङाव जों थायो दिनै नों हिनजाव जानानै
हौवानि सिगां जानानै हौवाया बैयाव खापसे लोंहैदोंबा खापनै लोंहैदोंबा आंबो खापसे माब्लाबाबो दानो बिनिखायनो आङो बिहामजो हिसाबै खावलायलांदों न'खराव बुलायनायखौ बाद होनोबा नों सिगां जौ लोंनायखौ गारग्रोनांगोन जों खोनाफैबाय मा हिनजावबो लोङो हौवाबो लोङो हिनजावा बे लोंनायनि जेसेबां नों गारनो हाया एसेबां नोङो सामलायलांनो हायो मोजां न'खर दालांनो हाया आरो बे बुलायनायखौ खोमोरनोबा नों गारग्रोनांगोन नों गाराब्ला आदा माराबो जानानै थागोन नोङो थैनांगोन मालायनि लोंनानै बे सानाया मानो सानांगौ दा नों लोंनायनि थाखाय सानांबाय लोङामोनब्लाथ' नों खारनोबो हागौमोन एरायनोबो हागौमोन दा नों लोंनायखाय नों दा साजानांबाय बे साजानायखौ सोरबा सासेया साजायाखै दा जों आइदि होनदों दा आलौदों सादों रावबो मोनसाखै नों मोननांदों बे मोननायखौ मानो मोनखो जौ लोंनायनि थाखाय नों बेखौ मोनबाय दा बे जौखौ लोङामोनब्ला नों बे साजाखौ मोननाय नङा नों फिसायफोर दं मालाबाबो बेबायदि आखाइ दाहो नों जेला आखाइ होनानै जखम खालामगोन नोंनो ट्रिटमेन्ट खालामनांगोन नोंनि थोरसि लथा गंसेखौ दिनै गाख्रेबगोन गाबोन नों बेखौ ओंखाम जानो बायफिननांगोन ओंखाम संनो नोङो बे थोरसिखौ बायफिननांगोन सोर बायगोन आं बायना हैगोन नामा नोंनो ओंखाम संग्रा ओंख्रिबायहाय बायना हैनां होनगोन नामा होना नोंनो होगोन मानोना नोंनि थै दै खस्थ' खालामनानैसो नों बायना लाबोदों रावबो नोंनो गरसे माइरंबो होफैदेरनाय नङा बेनिखायनो नों साजानानै हमथायाबाबो दोनखाबाय खाथायाव नैबे नोमानैया फैनानै जेब्ला जौ फेगायो होमब्लासो बुफैगोन जौ गेफेयाव बुफैया बेखौ मिन्थिखा नामा बेसेबां समायना आं दिनैनिफ्राय बुला होननानै आं दिनैनिफ्राय नोंखौ बुला होननानै हिनजावनि आखाइ हौवाया हिनजावाबो सिगाङाव दिनैनिफ्राय नागारदो दे खस्थ' मोनजानावखौ नोङो फंबाया बुबाय होमबा नों बे बुनानै जोङो गामिनिफ्राय कमप्लेन मोनहैबाय होमबा जोङो नोंखौ मा खालामनांगौ बेखौ बुं जेलखाना मोनसिबखाबाय दा गाव मोनसिबखागौ ओंखायनो साबधान जादो फंबाय खोनाबाय जाबाय समान जाबाय आरो मिलायनांगौ आरो माबा जाफिननो जाखिनि दिन थांदों बे दिनसिमावहाय दासिम दावराव गैया आरो मोजाङैनो दं मानसिया दा देहाफ्राबो थाग्रा जाफिनबाय आरो नै गावनो माने माबा मोननाय बायदि जाबाय दा रैखा मोननाय बायदि जाबाय नाहरदो दे लोंखाला दा माबायदि मोनदों जौगारनानै जौगारना माबायदि मोनदों होनदां देहाखौ मोजां मोनो ना आगोल माबायदि मोनोमोन आगोल जौ लोंनायाव माबायदि मोनोमोन आगोल जौ लोंनाय बेनो गाज्रियानोसै आन्दाज मोनामोन ना दाथ' नों आन्दाज मोनो दा गावखौ आन्दाज मोनजोब्बायनो आरो माने लोंनाय समावहाय आगोल जेबो बिदि आन्दाज मोनामोन मानसिया अनेक सोलायबाय आरो साफाबो जाबाय नै